गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ जासिबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रानि बानजायनायाव नैबे 2 नं जयपुर गामियाव जोंनिनो थाखानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मुभमेन्टआव दावहायाव बा मा होनो बेखौ सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय सानै मुंख्लं जालांनाय जारिमिनारि जायगा बावनो दं बिथांनि मुंख्लं खाम्फायावबो जों बिबार बावदों आरो लोगोसे 30 कोटि गिबि मुंख्लं बिथां सुजित नार्जारिनि जि मा होनो बेखौ सावगारि बिबार बावनाय आरो मोनाबिलि समाव जि आलारि बाथि सावनायजों जि बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारियाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों। जे आङो गिबि बिथांनि सुजित नार्जारिनि बे मुंख्लं सावगारियाव जे गिबियै दिनैनि फार्स्ट आङो बिबार बावजेननो मोन्दों। आं जोबोद गोजोनदों। लोगोसे आं आसा खालामो बिथांमोननि जि गिबि मुंख्लं जानाय आरो बिथांमोननि जि सिमांमोन बै समनि दानि मा होनो बेखौ जि बर' माहारिखौ मोनसे बुहुमाव मास्टाराइज दानायनि जि सिमां बे सिमांखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो आखरे मावलांनो थाखाय जों नाजागोन आरो लोगोसे जों नाजालांबायबो थागोन बेखौनो आं मिजिंथिदों। गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनि साफ्रोम दैदेनगिरिफोरनिसिम सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानायसो गोसो गोथारै हामलायनाय जासिहरबाय। दिनै 2 नं जयपुर गामियाव दिनै बड'लेण्डनि गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारि बिथांनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बेवहाय जोङो आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। बेवहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि सारा बेवहाय फैनानै जोंजों बाहागो लाफैदों। जों बेखौनो मिजिंथियो फैबाय थानाय समाव जि बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रिजों बिथांमोना बुहुमाव मास्टारेस दानायनि जि सिमां नुदोंमोन बियो जाफुंसारो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन आरो इयुननि फिउचाराव बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रिया मुलुगाव मोगथाङाव महर मोननायनि जि मिजिं आरो सानस्रिखौ जोङो रायजो राजाफोरजों थानानै जों खामानिफोरखौ मावलांबाय थागोन होननानै जों मिजिंथियो। जों मिथियो दिनैनि लाइमोन समाजा फारफ्रोमबो बिथिङाव जुदि जौगासारनायखौ लुगैयोब्ला दिनैनि समाव लाइमोनफोरानो फारफ्रोमबो बिथिङाव बाहागो लानांगोन। सोलोंथाइनि बिथिं, गेलेनायनि बिथिं, हारिमु सिबिनाय, समाज फोसाबनाय, जिखुनु सोलोंथाइयावनो जा। दा दिनैनि समाव लाइमोनफोरा जुदि बाहागो लायाब्ला जों इयुन फिउचाराव जोङो मोनसे बड'फाया जेखौ सिमां नुदोंमोन मास्टारेस दानायनि बे सिमाङा जाफुङाबो जानो हागौ। ओंखायनो जोङो लाइमोनफोरखौ खावलायो फैबाय थानाय समाव जि समाज बिथिं, सोलोंथाइ बिथिं फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर बोनानै जों लाइमोनफोरखौ दावगालांफानायाव बाहागो लाफाजानायखौ जों लुगैयो।